खुलुमबाय सोनाफोरानि मोनसे गोदान ब्लगआव नोंथांखौ फिन खेबसेयाव बरबावबाय सबाय माजे फवारनाय महरला साबर दामुगै इनिफ्राय ब्लगखौ फराया जोबोद नाय होलांबानो जाबाय हारिमुनि इन्ट्रेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आङो ओमफ्राय आङो दिनैसो खावब्ला आरोना नोंथांमोननि सिगाङावहाय हाबा जानानैथ' रबिबार ना मायावनो फैफिनबाय बेनिफ्राय समबार थांबाय मंगलबार बुधबार मा थांखो थायै थानानै दिनैसो आङो ब्लगखौ स्टार्ट खालामबाय आरोना एसे अलसिया जादों मानसिया ओमफ्राय अब्लाबो ब्लग बानायथाराबालाय मा जानो होननानैहाय आङो दिनै स्टार्ट खालामबाय आरोना नोंथांमोननि सिगाङावहाय ओमफ्राय जोङो हन्डा श'रुमावहाय फैदों सार्भिसिं खालामनो फैलायबाय आंहा आंनि जिउनि लोगोरि बुरैखौहाय आरोना थ' दालाय बिदिब्ला आं दिनै ब्लगआव नोंथांमोनजों मा शेयार खालामलांनो हायो ओमफ्राय आङो फैफाफ्रांनानै दाना एकदम जिरायबाय थानो बोरैबा रुवायबाय आरोना एकदम ओमफ्राय गावबो लेंबायना दसेनो जागोन बे होननानै फैफाफ्रांबाय सेस ओमफ्राय लाजिनो ना मानो आरोना क'क्राझारावनो थायो ओमफ्राय आं सिनेमा हलखौनो नुफेराखैमोन आरोना दिनैसो नायसननो रोंफेरदों हारसिंनो आयौ सिनेमा हला एफा खाथियावनो होननानै आरोना गल्ड डिजिटेल सिनेमाखौनो नुफेराखैमोन मा होनबावनो आरो हन्डा श'रुमनि खाथियाव होननानैबो मोनथिबावामोन आसुरित हाबफैफिनलायबाय आङो रेस्ट रुमावहाय ओमफ्राय मा होनो बानायगासिनो दं आरोना जोंनिखौबो एसे गोबावानो जाबायमोन बानायैया माबा मोनसे प्रब्लेम मोनबाल' ओरैनो फैयोमोन खिन्थु फुल सार्भिसिं खालामनाया गोबाव जाबायमोन नै इयाव नेग्रा रुमाव नेबाय आरोना ओमफ्राय नायलाय आदारा बेनाबो लिपस्टिक थांबाथां चक्लेट मिनिनो गाबनो आरोना ओमफ्राय बिफाया ओरै टिभि देखायनो सेस्था लागासिनो दङ सिबाय नैबेनो गाज्रि जादोंमोन जाहैबाय आरोना आगोलाव नांगौ थायो बियो नोंबो थौ बादि जालांबाय मानसियानो एथ' हेभि जिरायनाय फाग्ला मारै गाज्रि जाया जानो थल' थिंख्रिं गजोबसिगौमोन दसे थानानै सिबाय एकदम लांदां फादां जाजोब्बाय आरोना आंखौथ' दहाय नों उनाव गाखोनो माबा आंखौ गाखोहोनोमोन आगोलावबोथ' गाज्रि जाजोब्बाय नै माबा माबि गोदान लागायबाय आरो सकेट उननियालाय उननिया स्प्रिं ना मा होनो ओइ लागायबाय बै आयौ मानसि मैलाहाय होद मा मेथाइ मोननांगौ जाखो नै बैनो आरोना एथ' हेभि गाखोनाय भगबान मा जानो हारसिं स्रुर बेरनानै फैखुमाबाय आङो जिरायबाय थानो मोननानै एबारना आरो नैबेनो आदार लायनो ओंखारथारनांबाय आरोना बबाव दै दङ सेक्रेटारि अफिसाव थांनो लिंदों प्रमद सारखौ लोगो हमैनो लिंदों आंखौ मोनायावसो गयो दा सानाव गवा मा मोनायावसो गयो जेव लानानै फैबाय नै उफाय गैया जाबाय बिमायाबो ओमफ्राय आसि घन्टानि उनावसो जाबाय आरोना आयैनियाना उखुन्दै गग्रानि सेफटि ना मा होनो जोंख्लाबलायनोहाय थ' भगबान उदै अरग्लिजोब्बाय ओंखायनो गावखौ हारसिं फैनो थिनबाय आङो थाब जागोन साननानै अबे स्टारा जाखायोना ओमफ्राय माथोमोन एखमबा एसे थाब जायोमोन ना जोंना बोरैबा जायोमोन थांदिनि थौ गोरा मोनलायदों गाखोनो औ मारैबा दाख्लैफोर एसे गेगे गागा होनलाबायबायमोन नै बिदि स्पिड ब्रेकारावबो बोरैबा गेनथारोमोन ना इया होनलाथ' आरो मारै औ गोरा बोरैबा माबा 2024आवनो खालामनायमोन 25 थांबाय बोसोरसे जाबायमोन आरो जाबाय दे फुल सार्भिस आरोना दिनै ना फुरा 5189 थाखा ना ओमफ्राय आरो एलु इला मा दं मा गैया ओमफ्राय ओरैनोथ' जोङो लांबाय थायो एसे माबा प्रब्लेम मोनबानो लाङो खिन्थु फुल सार्भिस खालामनाया 2024आवमोन आरोखि डिसेम्बरमोन ना ओमफ्राय 25आ फुरा बोसोरसे थांबाय नै 26आव दे सम बानायाबाबो जाया मेंगुलायबाय आरो नोंसोरो जेन गावसोरो खुलिदों गावसोरो अस्त्र फाहामदों होननाय बायदि वा आइनो नुहुरलायदों आंखौ वा जिखियानो जादोला सुनाफोर गारि सार्भिसिं खालामनानै अखानायै सानसे थानानै आरो अखानायैसो आङो ब्लगखौ स्टार्ट खालामबाय आरोना दासान्दि एकदम केमेराया आंना बुहुत रेस्ट लागासिनो दङ माने आङो
भिडिअ खालामनानै बिराद खम जाथारदों आरोना बेनिफ्रायहाय दिनै आङो मोनसे शेयार खालामनो सानबाय मानो होनबा बेनि सोमोन्दै कुइसन फैदोंमोन नालाय दाखालिहाय ओरै फिसालाखौ आङो खोनासं लिरनाय हमगासिनो दङ बर'नि ओमफ्राय आंबो एफाजोंनो आन्दोआव केमेरा अन खालामनानै नोंथांमोनजों माने सावरायनानै आखायाव लाबाय आरोना थाव मालिस खालामै माने आं दायो खर' लोबगोन ओमफ्राय बे थावनो रिलेटेड आरोना बेहाय जेबो प्रमसन जेबो गैया कयेकजन आगैमोन आरो कयेकजन आब'मोना सोंहरदोंमोन बे मा होनो थाव फोननानै सेम्पुखौ लोबनानै माबायदि जाखो होननानैहाय ओमफ्राय आं आंनि फारसेनिफ्राय बुंगोन खायफा माने बेखौ फुननानैहाय ओरैबायदि खानाया गदों जाहैदों सेम्पुखौ फुननानैहाय खायफा माने आं सानै मोन्दों आरोना गदोंसो आंना होननायहाय ओमफ्राय बाखि आङो बांसिनखौनो माने मोजां मोन्दों होननाय आङो माने सावरायनो मोन्दों आरोना ओमफ्राय आंनाबो गनाया बहुद खम जादों आरोखि फार्स्टआव आं एखमबा मोनायाव नैबे थावखौ मालिस खालामनानै लाग्रोयो ओमफ्राय एखमबा जेदिना लोबनो हिदिना अलसियाना मानसिया मोनायाव बालायलाङो ओमफ्राय फोनो आरोना नैबे खालि खानाय गनाय एसे लांदां टाक्लि जानाय जायो इयाव फोनो आरोना आङो ओमफ्राय खानाय बिजौआव बिदिनो एसे फोनफायो आरोना कयेकबारसो फोनफायो एलायनै नायदो आगोलाव बोबानो गयोमोन ब्रुं गयोमोन आरो ओमफ्राय दा बुहुद खम जादों बारा गवा आं सानथामानो जाबाय लोबिया सानथाम गाहाम थाबाथ' आगोलाव ओरैबादि जायोमोन ओमफ्राय लोगोसेयैनो आङो डेन्ड्रफखौबो एसे खमायनाय मोनो आरोना नङाबा आंना एकदम माने बरफ गोलैनाय बायदि गोलैयोमोन आरोना गस्ला गोसोमफोर गानदोंबा ओरैबादि फ्रब जायोमोन ओमफ्राय दा बुहुद खम जानाय मोनदों आङो ओमफ्राय ट्राइ खालामनोबा फिसाफोरखौ बिहरनानै ट्राइ खालामनायबानो जाबाय आं आगोलावबो थावखौ फोननानै एसे आन्दाज मोनखादोंमोन नालाय सेम्पुखौ एबारसो फार्स्टमोन ना आंना ओमफ्राय बे सासे बिमाया लोबनानै आंना बांसिनसो ब्रुं गदोंहाय होननाया माने बेना उन्दै गोरलैबो जाखादोंमोन नालाय आरो उन्दै गोरलै जाबा खायफाना खानायाबो गयो जाहैदं आं बे प्रब्लेमखौ बारा मिथिला खिन्थु आंना गोरलै गोरलामजों खोथा गैला देरबाबो बोरैबा गलाबायखादोंमोन आरोना बेनिखायसो बिदि बेबस्थाखौ लानाय जादों ना बिनि आगोलावनो फुननानैसो गदोंथाय आं बेखौ मिथिला आरोना ट्राइ खालामनो हागोन आं हले मोजां मोनदों आरोखि आरो जोंहा सोरबा बिमामोनहा फुखांखानाय आं आगोलाव सेम्पु बायनायखौ नोंथांमोननो भिडिअ देखायनायावनो मालाय होनखादों बिमा सेम्पुआ मोजां आंबो लोबो आंबो आगोलनिफ्रायनो लोबो मोजां मोनदों होनखादों थारैनो आंनावबो बुस्थुआ खामानि होमारदों आरोना मोजां मोनबाय ओंखायनो जायले नाथारबाय आं सुनाफोर एसे सिंफ्राव नांथाबबाय थादोंसै आरोना खानायनि रोदा मादाफोरावबो ओमफ्राय मालाबा मा होनो एसे स्ट्रबोनो मोनबासो आङो कन्डिसनारखौ बिहरनोसै आरोना एकदम बेखौनो एसे लोबसाबथारनोसै सानबाय इउज खालामथारनोसै सानबाय आरोना बेलेगखौ खालामथ'ला सानबाय मानो होनबा बेजों एसे खामानि जादों नालाय मामा आर्थनि आरोना अनियननि बिहरनायबानो जाबाय नोंथांमोनाबो आगैमोन आब'मोना जाय सोंहरदोंमोन नायफ्रांफिनदोंबा आरोना भिडिअखौहाय सबसे फिसासिन बथलखौ बिहरनानै नायबानो जाबाय उनावहाय ओमफ्राय इमप्रुभ मोनदोंबाथाय एसे लादामाखौ आंना हले सेम्पुआ खनसे लादामाद्राय जाबाय एसे गोबाव थांखासिगोन बियो थोब गगायोबानो हामसिगौ होननाय जाहैबाय आरोना भगबान आरो एसे साबसिन जाबावगौसोमोन खोमा गेजेरावनो स्कुल बन्द मोननायावहाय जोङो न'आव थांनायावहाय माने लांफानो रोङाखै आरोना आङो थावबो लांफायाखै सेम्पुबो लांफायाखै माने ओरैनो राब सानस्लिकजों मानसिफ्रा बुंसोलायो माथो थाइसेनि सानस्लिकआ बिराद खानाय गयो होननानैहाय ओमफ्राय आंनाबो बिनि थाखायसो बांसिन गखो नामाखो नायफाददा आरोना नै बारा गला सुनाफोर नै बेसिबां आरोना आगोलाव बिनि डाबलनि डाबल गयोमोन होनना बुंजायो नै नायदो सुनाफोर सिनायगोन ना सिनायाथाय आं एसे गुफुराव लालायलायनानै देखायनोसै आरोना नैबेलाय नायदो बेखिनि गदों आरोना आरो लोगोसे डेन्ड्रफबो दंबावोसोमोन बेबो खमायदों आरोना ओमफ्राय लगे फिथाजों साहा पानि मोनलोंनानै ओमफ्राय फिसालाया थांबाय आरोना ओमफ्राय आङो एसे दुगैनानै लानोसै सेम्पुखौ लोबनोसैलाय आरोना ओइ दंबावो आधानि बारा आरोना लोबनोसै ओमफ्राय जोबगौमानि खिजानि एकदम दोंसेबो गयै जायोलाय खोमा लोबैसै सुनाफोर साफानो बेनिफ्रायसो ओमफ्राय आङो एसे खानाय लावनायनि बेफोरबायदिखौ एसे माने चार्ज खालामनानै नायनोसै आरोना खानायखौ गोलाव स्र' लानो लुबैयो माने मानसिया जिखियानो जादोंला आं दा ब्लगखौ दोनथ'नोसै जायफोरा आंनि बेखिनि ब्लगखौनो फुराय नायलांबाय बांसिनैबाबो आं बायदि आरोना गोसो गोरबोजों साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच